तो हेलो क्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बे भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना गोदान ब्लग भिडिअ लाबोबाय तो बेवहाय माखासे खामाय मावनाय बेरायहैनाय जानाय नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि आंनि भिडिअखौ बिहामजो बिहाव माइ खादों तो बेवहायनो जोंहा नेबाय थानांगौ जानानै फैदों आरोना बे माइखौ दिनैसो रानबाय नै बाव उन्दुयो जोङो नै बिसोर मानैयाबो उन्दुयो पुरा बेवहायनो नै हरथामसो आंबो उन्दुनाया बे जायगायावहाय बिराद गुदुं गासिबो कभार होजोबखायो नै दुब्लियाव खामानि मावगासिनो दङ जोंनि आमाय यो सिक्किमबाट आयो मामाले आएको छु म यहाँ धानमा जम्मा गरिँदैछ यहाँ जेम्स पास्टरको घरमा पास्टरको खेतमा बिराद माइ थिखांगासिनो दं आरोखि ना नै मावगासिनो दङ ओरै ओमफ्राय न'साबो दंलायलायो बे न'सा माने उन्दुबाय आरोखि जोङो बाव माइखौ नेबाय माइ मारा होजोबखांबाय नालाय माइ मारा होजोबखांनानै माने एसे नेबाय आरो आमाबो गिबाय जोङो लांजानो माइखौ सिखावलांजानो थिगबो गैयाना ओमफ्राय बेबायदि जोंहा माइयानो जाखायाखै नालाय देग्लाय ओंखायनो बाव नेफैबाय आरोखि जोङो नै एकदम गैखाया नै माखासे लांगासिनो दङ थेलाजोंहाय बस्थायाव सोयै दा जोङो बस्थायाव सोनो बस्था नेगासिनो दं आरोखि बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोननो आं देखायबाय थाखायोमोन जोंनाथ' माइया जाखाथारखायाखै तो माबादि नुदों लोगोफोर नोंथांमोना जोंनि माइ खामानि मावनायखौ एसे कमेन्टआव हरदोलाय ना मा होनो स' नायलांबाय थाबाथ' माखासे भिडिअखौ तो मा रोखोम रोगादों बेखौ आं खोन्थागोन आरोखि ओरै हाजोब्बाय गासिबो जा दं ओरै हाजोब्बाय नै बेयाव माखासे दंबावो जोङो नेगासिनो दङ जोंना आमाय आरो बियो सिक्किमनिफ्राय जोंना फैदों बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय दा माइ थिखोफानांबाय जोंजों तो मामा आसाममा आएर कस्तो लाग्यो एकदम ठिक यहाँनिर ठिकै छ सबै खेती राम्रो छ सबै धानहरू अनि सिनेरी सबै कुरो यहाँनिर एकदम धेरै दिन बाद यहाँ घुमिसकेको छ हिजो घुम्यो आज यहाँ खेतमा काम गरिँदैछ धान उठाइँदैछ एकदमै राम्रो लाग्दैछ यहाँ 10 सालको पछाडि आयो है पछाडि आएर यहाँ सबैसँग भेट्नु सकेको छ दाजुभाइ भदाइनी सबैसँग मिलाप भयो मुलाकात भयो सबैसँग बातचित भयो खाना खायो सबैको घरमा एकदम राम्रो छ तो बिथाङा माइ थिखांनांनायनि रागा जोंदों आरोना एकदमबारे आलो गोजोन संसार जानोमोन जाहैबाय खामाय मावनाङा दामाय मावनाङा नाथाय दायो माथो खालामबावनो धन्यवाद पुरा जानोसै दिनै अनलाजों ना थालिर फस्ला दाउ एवनाय नै बियो मा माथाय नै
आरो ओरै आफेल उफेल दंबावसो जाखांनानै होनोसैलाय बेसर एवनाय ओमफ्राय नै सानियाबो होगासिनो दङ नै बा गोथाव मामि हे आनै गोथाव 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 नंगौना नङाब्रा नंगौ मामि संनाय दा ने हरदो दे संग्राफ्रा बाब गोथाव दा मोजां संदों दा बरिया आच्छा गुड थ' लोगोफोर बिराद जाखांबाय जोङो सिक्किमनि बिमाय जायो नालाय बेखौ बिनानावनि न'आव लाबोदों आरो बिबनांफोरनि न'आव बेरायनो थाखाय बिराद जाबाय लोंबाय माने फुरा उदैफ्रा बिदि जाबाय आरोखि थ' हामबायसै लोगोफोर जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै बेयावनो दोनबाय बाय